खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय दिनै 6 मार्च 2022 इं रबिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि माबा मोनसे फसंनानै लानो हागोन दिनैनि साना मोजां। वृष राशि सानाय सुनाय बेराम गोनांफोरा सिखांबायनो हागौ देहाखौ सांग्रां लाखिनांगोन। मिथुन राशि मोजां गियानि गुनि जानो हानायनि थाखाय सन्मान मोननो हागोन। कर्कट राशि जेखि मावा गोजोन मोननो हागोन अनलायनाया बांलांगोन। सिंह राशि जेरावखि जाया मानो हेंथा होजाबायनो हागौ साननाय थांखिया जाफुंनाय नङा। कन्या राशि सोरजोंबा गोसोआव दुखु मोननाय खोथा बुंजाबायनो हागौ गोसोखौ हमथानांगोन। तुला राशि गोसो थोनायनि दौलेंआ गोरा जागोन गोजोनै सम बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि माबा मोनसे मोजां फिथाइ मोननो हागोन गोसोखौ गोजोन मोनगोन। धनु राशि नखरनि सुबुंजों हेंथा हेंथि जालायनो हागौ गोजोन गैयै जागोन गोसोखौ हमथानानै था। मकर राशि गोसोआव मानिबा बेरेखा सोमजिखांनो हागौ जेंनायाव गोग्लैनो हागौ। कुम्भ राशि देहा सावस्रिया साबस्रांलांगोन जेरैबो गोजोननायखौ मोननो हागोन। मीन राशि मानिबा जेंनानि थाखाय दोहोना जोबस्रांलांनो हागौ। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।